खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बर' माहारियारि फरायसा आफाद ब'नस'नि सेथि बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। दिनै 6 फेब्रुवारि आरो गाबोन 7 खालार साननैनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्लानि दतमा हारिमु फोथाराव ब'नस'आ गिबि खेबनि थाखाय बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों बर' हारिनि बायदि बिथिंनि जेंना जेंगोनाफोरनि सायाव गोथौयै सावरायलायगोन। बर' लाइमोना मेडेल देरहानानै हारियाव गोग्गानाय लाबोदों। महाराष्ट्रआव जानाय नेशनेल पेनचेक सिलेट चेम्पियनशिप 2022-23आव बाहागो लानानै सासे बर' लाइमोना मेडेल देरहादों। गलाघाट जिल्लानि नकटी दख'रानि 1 नं लक्ष्मी कछारी गामिनि लाइमोन मनिका बर'आ मेडेल देरहानानै ओनसोलजों लोगोसे हारियाव गोग्गानाय लाबोदों। फिन बर' हारिनि बागुरुम्बा मोसानायखौ गाब गैयै मोसाना बर' हारिमुखौ अपमान एबा लाजि फोनांदों असमिया मोसाखावरि हान्जाया। बर'नि हारिमुखौ बेबादि अपमान एबा लाजि फोनांनाया बियो गिबि खेब नङा। सिगांबो बेबादिनो बर'नि हारिमु मोसानायखौ गाब गैयै मोसाना एबा गुबुन रोखोमै मोसाना गेदेर जौस्राङाव दिन्थिफुंनायखौ नुबोदों। बेबादिनो गुवाहाटीनि IITआव नर्थ इस्ट आनबिल हाबाफारियाव बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ गाब गैयै मोसाना दिन्थिनायखौ नुदों। बेबादि बर'नि हारिमु मोसानायखौ गाब गैयै मोसाना दिन्थिनाया थारैनो बेसेबां गनायथावना। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया उन्दै बैसोआव हाबा लानायखौ होबथानो एबा बन्द खालामनो थाखाय उन्दै बैसोआव जुलि लानाय फिसायफोरखौ हमनो बिथोन होनायनि उनाव जायगानि पुलिसआ रोजा रोजा फिसायफोरखौ हमगासिनो। मिथिनो मोननाय बादिब्ला उन्दै बैसोआव हाबा जानायनि दायाव रायजोआव दिनैसिम गासै 2278 सुबुंफोरखौ हमबाय। लोगोसे बेबादि हमनायनि सानैसो सुबुङा गावनि जिउखौ फोजोबना लानायबो नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिया आसामाव उन्दै बैसोआव हाबा लानायखौ जेरैखिजाया बन्द खालामथारगोन होनना बावैसो सान सिगां खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदोंमोन। तुर्की आरो सिरियायाव बांग्रिं मावनायजों सा 521 सुबुंनि जिउ खहा आरो सा 2300 सुबुंफोरा गोब्राब जखम जादों। तुर्की आरो तुर्कीनि नसुंसे हादर सिरियायाव 7.8 मेग्निट्युड बांग्रिं मावनायजों गोबां न' बां बिल्डिंफोरा खहा जायो। तुर्कीनि कारामानमारास आरो गाजियान्टेप आरो सिरियानि एलेप्पो, लातिकिया, हामा आरो टार्टुसआव बांग्रिं मावनायजों गोबां बिल्डिंफोरा खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथायजों सिरियायाव सा 237 आरो तुर्कीयाव सा 284 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 2300 सुबुंफोरा गोब्राब जखम जायो। जिउ खहा जानाय सुबुंनि अनजिमाया बांबावनो हागौ होनना मिथिनो मोननाय जादों। उन्दै बैसोआव हाबा जानायनि हेंथायै रायजो सरकारनि गोख्रों हाबा मावनायनि सायाव मिरु ब'नस'नि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारीनि खेंफोरथि। भारतआव आयेन थाखानाय बादियै हिन्जावसाया 18 आरो हौवासाया 21 बोसोर जाखानांगौ हाबा जानो थाखाय। बे आयेन हिसाबै सरकारनि बेबादि थिरांथा लानायखौ गनायनांगौ होनना बुंथियो ब'नस'नि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।